गोबाखौबाय थाखो सिमां? लोमजादों नामा? माथो लोमजायाखै? माबाफोर जादों नामा? औ बाजै आदानो दा खिन्था आं दान मोनथाम खर' सुवाखै बाजै। मा? हाबाब मा जाबावनांगौ दालाय? मा खि मोनजानायनि हाग्रा बंग्रा सेंग्रा मानसिजों हारसिङै थाबोनांगौ जाखो नोंलाय? आं जेबोखौनो हमथानो हायाखैमोन बाजै। दाथ' मोगथाङाबो न'आव गैया, दालाय आं बाथ्राखौ सोरनो बुंहैबावनो? आदाजों नांलायलायनायनि उननिफ्रायनो बे आंखौ जेबो उदिस लायाखै। नों माबा मोनसे खालामदो बाजै। र' नों एसे सिरि थाथ'। आं माबा मोनसे राहा दिहुननो हायो नामा? दे गोसोखौ हमथा। मा जाखो? मानो सिबलाबो लायखो? जाथाया गिदिरानोलै आदा। मा जाथाय? बुङा मानो? सिमांनि गोरबोआव जोंहा मोगथां आदैनि दान मोनथामनि खुदिया दंसैनो। मा? नों बेफोरखौ मा बुंदों? नंगौ आदा। बिबाजैया बाजैनो खिन्थानो फैदोंमोन। बाजैया न'आव गैया बुंनायलाय बाथ्राखौ आंनोनो खिन्थालांबाय। सामोल, बाथ्राया सैथोमारब्ला जाहाथे मोगथांनि खोमायाव खोनाहैया। दा मा राहा जाबावगोन आदा? नों बिबाजैनो 5,000 रां जासिहै आरो बे रांजों मेडिकेलाव लांनानै खुदियाखौ गाज्रि खालामनो खिन्था। आरो बेखौबो बुं जोंनि बुंनाय बायदि मावोब्ला गासै रां दाहारखौनो कर्तन खालामनाय जागोन होननानै। जागोन आदा, नों जिंगा दासि। नाथाय सामोल, दुफाङा जोंनि बाथ्राखौ एसेबां गोरलैयै गनायनाय नङा। नों जिंगा दासिलै आदा। नैबे जोंग्लावा जोंजोबगोन बाहायफोर, जोंजोबगोन। ओइ बिहामजो न'आव दं ना? ए माथो महरि आफासो? दे जिराय आफा। जिरायलाय बिहामजो, आं नोंनो फंसे बाथ्रासो बुंनो फैदों। मा बाथ्रा महरि आफा? बाथ्राया माने माहाजोना नैबे 5,000 रांखौ सिमांनि बेरामखौ मेडिकेलाव लांनानै, बुजिबायना बिहामजो? नों लादो बिहामजो, लादो। आरो बिहामजो, माहाजोना बुंदों खामानिखौ बुंनाय बायदि मावोब्ला दाहारखौ सुख'नांलानो। बिहामजो बाथ्राखौ गोथौयै सानना नाय, आं फैबाय। मानो फैयामोन बे सियालनि जादा? माबाहाय बिफा, नैबे 5,000 रांखौ माहाजोना हरदोंनो। मानो? सिमांनि गोरबोनि गथ'खौ गाज्रि खालामनांगौनो। आरो बिदि खालामोब्ला जोंनि गासै होनांगौ रां दाहारखौनो नांलियानो। खबरदार! बै फाफ्लिफोरनि मुंखौ आंनि सिगाङाव दारायखांसै। आरो बे फाफ्लि रांखौ बिसोरनो बिखायाव खुबैना हैफिन। गाराय खालामना दा मलमखौनो फैदों। गोरोन्थियाथ' जोंहाबो दङ ना? जोंहाबो दङ। बिब्दि बुंनानै बिसोर जाथिनो जों बेखौनो खर' रुजुनानै लागोन। आं महापापि बाजै। आंनि थाखाय नोंसोर जेबो दा सानसै। आंनि थाखाय नोंसोरबो जोनोमनि साजाखौ रुजुनांबाय। आं आरो थांना थानो गोसो गैला बाजै।
गोसोखौ दा हगारसाराखै गासिबो गसाइनि गेलेनाय समाव गासिबो थिग जागोन बाजै 아래? 설니 자크 빌레. 설니 바우 자크 빌레. 자. 비마? 비마! 비마? 어이 비마! मा जाखो? 알마리नि रांखौ नों दोननो मोनदोंमोन नामा? दोनाखै मा? माथो जाखो? हाबानि थाखाय मैयासो बेंकनिफ्राय 50,000 रां लाबोदोंमोन आं। जानोलै मेन्दाखौसो दहाय न'आव हाबनाय नुदोंमोन आं नैबे थांखु थिमिया सोरनि? बिथ' मेन्दानिसो नंमारगौ नङाब्लालाय सोर दस्रा लांफैनो? मेन्दा ओइ मेन्दा बे थांखु थिमिया सोरनि? आंनिलै आबौ आलमारिनि रांखौ मानो खावादों? मा रांब्रा आबौ मा रां? आंखौ दा बुं नों आबौ शाला नों आंनि दानानै नोङो आंखौनो बिदिनो नागिरदों नोङो शाला बुं मानो खावादों? आंखौनो बिदिनो नागिरदों नों शाला बुं आं जेबो मिथियालै जेबो मिथिया शाला दासो साजों सोना नों खावाबा सोर खावदों? शाला गोरलै सिमान जानाय नङा बियो बुजिनो रोंलाहाय आं सोरनि खामानि आंखौ फोथायलायाबो आं जेबो मिथियालै जोंनाव थानायाव थाबैनो खौरां हर पुलिसनि आखायाव गथायाब्ला जानाय नङा बेखौ जागोन आदा जागोन आं जेबो मिथियालै आबैलै आं नंथारालै आबै थांनाय बाथौ फुजानि समाव थलानै गोजौ सना गोमानायाबो नोंनि खामानि आबौलै आंखौ निमाहा हो नों खावाखैब्ला बे सादा थिमिया आलमारिनि सिङाव बोरै थाहैनाय? सादा थिमिया आइथिं दङ नामा? आं नङालै आं दायनिगिरि नङा बुजिनो रोंलाहाय आं सोरनि खामानि सिखावा बेनो सार नंगौ नामा? कनस्टेबल एरेस्ट जागोन सार आंनियाव दाहोना बैनाय उसिलायै आलमारिनि 50,000 रांखौ बिनो खावथारदों आगोलावबो थलानै सना गोमादों आंहा असि साहाब बिखौ ओरैबायदि साजा हो सिखाव खावनायनि फिथाइया माबायदि मोनो? नोंथाङा जेबो जिंगा दासि बिनि राहाखौ आं मोजाङैनो लागोन कनस्टेबल गारि बेखौ थाबैनो दैखां जागोन सार ओइ सिखार सार आं रांखौ खावाखै सार आं दायनिगिरि नङा सार गिबियाव बयबो सिखावनो बिब्दि बुङो ओइ थु दायनिगिरि नंगौना नङा लखबावसो मिथिगोन आबौ नंखायावनो नों आंखौ दायनिगिरि खालामबाय नों आंखौ जा आखाइजों बुदों बेनि पापा खारग'नाय नङा आबौ आरो महरी बेफोर नोंनिनो सोलो नोंबो बारग'आ फैदो फै थां सैमा साला सिगुननि सावाव मोसौ बुराया थैया थां शाला माबोरै जाखो
chấp. 싫다. आंनि बादिब्ला दायनिगिरिया बियो जानो हाया सार। जागोन जागोन। जों गुबै दायनिगिरिखौ नागिरनानै दिहुनथारगोन। ड्राइभार गारि सालायदो। फै फै थाबैनो फै। आदा खामानिनि मानसिफोरा बिसोरनो। बुं माहाजोन जों मा खामानि मावनांगौ? खामानिया गिदिरानो खामानिखौ जाहाथे मोस्रोमाबो मिथिया। गुबै बाथ्राल' फैदो। नैबे सिख्लाखौ बुं मा खालामनांगौ? सिनसाब गैयै खालामनांगौ। सिनसाब खालामनांगौ। सिनसाब गैयै। नंगौ नामा? बेथ' जोंनि थाखाय थाम्फै खोबथानायनिबो खामानि नङा। मैया बुंदों बे खामानिनि थाखाय नोंसोरनो बेसेबां रां नांगौ? बिसोरथ' मानसि मोजां नङा। मा खालामनो नागिरदों बिसोरलाय? जोंनो नोगोद 50,000 रां नांगोन। जागोन। बे 10,000 रांखौ एडभान्स नाजाव। खामानिनि उनाव गासैखौबो होनाय जागोन। बिदिब्ला सानना लादो खामानिया जोब्बाय। आयं आयं ओरै फैलाय। मा जाखो? महरि आदैया आब' सिमांखौ बुथारना 7 मानसि लागायना होदों आयं। मा? माखासे रांबो हरनाय नुदों आं। मा? सिमाखौ बुथारनो नागिरदों? नंगौ आयं। बियो जेब्लाबो जानो हाया। मानो लिंहरामोन आयं? नों आंखौ निमाहा होदो फिसा। गाज्रि सम फैयोब्ला खैफोदा फारफ्रोमनिफ्रायबो होसोबोयो। आं बुजियाखै आयं। नों मा बुंनो नागिरदों? फिसा आं मा होनना बुंनो। नंगौ आब'। राखें आरो देखेब गुन्दाया नोंनि जिउखौ फोजोबनो नागिरदों आब'। मा? नंगौ फिसा। नों गाबोन फुङावनो बासाव गाखोनानै टाउनाव थांदो। नैबे मोगथांनि थं आरो नैबे 12,000 रांखौ लांफा। आं नेनानै थागोन फिसा। आयं। थादो फिसा सोरबा नुगोन। सिमांसो माथो।
दे गाखो गाखो मानसि होसोनाया मा जाखोब्रा औलै रांनि थफ्ला मोनदों हनै मानसियासो थांलायलांबाय थांबायबा थांथोसै दे माहाजोननो मा होनना खिन्थाहैबावनोब्रा दा बेखौनो गिदिं नोङो होसोनायाव एडभान्स राङा थांबायब्रा फाइनाल बिलखौ मोनोब्ला होख्लायनोसै थुदो थु रथ' हनै मोगथां नोंखौ सोरबा राव हरदों नोंसो मोगथां आं नोंदे आंखौ लोगो हमनो बोरै पारमिसन होखो बियोथ' आंनि सायाखौबो दा नुथोंसो होनना बुंदोंमोन नङा मोगथां आंनि बाथ्राखौ खोनासं जेबो बाथ्रा खोनासंनांगौ गैया आं नोंनि गथ'नि बिमा जानो नागिरदों मोगथां गथ'नि बिमा नों बाथ्रा बुंनो जायगा मोनाखै नंगौ मोगथां आं थारखौनो बुंदों नै सिस्टार जोंहा सानैजों जुलिनि रादाय जाखाबाय हायोबा जोंनि जुलियाव फैनो नाजा आं बेफोरखौ मा खोनादों मोगथां बे बोरै जानो हागौ नंगौ नों थारखौनो खोनादों फैदो ना मोगथां गोबाव जाबाय मोगथां मोगथां नों आंखौ दा नेवसि आंनि खर'निफ्राय मोनलांगोन दानो नांबायमोन दिपेन दै बथलखौ लाबोलाय लांगौ मेडाम मेगनाव सारनानै हो थ' बेखौ गारियाव दैखां आय' बे गथ'खौ आं बासायावसो लोगो मोनदोंमोन बास भाराखौबो आंसो होनो मोनदोंमोन नों बोरै मोनबोआ फिसा आं अफिसनिफ्राय फैबाय थाब्ला आंनि कारेन्सिखौ गोलैदोंमोन मामि मानसिखौ नायब्ला हुसानो गैया लोगो लोगो काराव दिखांना लाना फैनायसै आं हामबायसै फिसा मोजां जादों खैफोदाव गोग्लैनाय मानसिखौ रैखा खालामनायानो मानसिनि देरसिन धोरोम दे हामग्रोथोंसै सिङाव लादो आरे जनाब नों बिदिनो अफिसाव थांगोन औ आंथ' बिब्दिनो थाखायो माथो नाथाय नों दिनैनिफ्राय बेबायदि अफिसाव थाङा माने नों आगोलाव सेंग्रामोन औ सेंग्रामोन
नों दा डाइरेक्टरनि सिङाव सासे एक्टर बेनिखायनो डाइरेक्टरा जा बुंगोन जा गाननो होगोन बेखौनो मानिनानै सोलिनांगोन जाबाय दाना आंथ' सानदोंमोन नों आंनि एक्ट्रिससो होननानै नाथाय नों डिरेक्टरसो जाना थाहैबाय ओइ जाम्बा आइजोफ्रा गोबां गुननि बिगोमाखा जेरै जेरै बेनो दुर्गा बेनो कालि बेनो लोक्षि बेनो सरस्वती वाव बिदिब्लाथ' नों जोबोद दार्शनिकथार नोंगौथ' आरो बेनिखायनो आं नोंनि माब्लाबा एक्ट्रिस माब्लाबा डाइरेक्टर आच्छा बिदिब्ला बुंदो मेडाम दिनैनि रलाव आं मा ड्रेस गाननांगौ दे बेखौ खु आच्छा जागोन दे नै बेखौ गान